जोंबो सोमावसारनाय हानजानिनो सासे सोद्रोमामोन। मोनसे सोमावसारनाय हानजानिनो सासे सोद्रोमामोन। बर' बिजोंनि थाखो 2नि गुणोत्सव आनजादाव सानखान्थि आरो बिगियान आयदाखौ इंराजि हांखोजों होनायखौ इउपिपिएलआबो हेफाजाब होआ। माहारियारि बादजों जोनोम जानाय दुलाराय बर' फरायसा आफाद आरो माहारियारि बादजों जोनोम जानाय बर' थुनलाइ आफादा जा सानदों बर' हारिनि माहारिनि बादखौनो सानदों। माहारियारि बादजों जोनोम जानाय दुलाराय बर' फरायसा आफाद आरो माहारियारि बादजों जोनोम जानाय बर' थुनलाइ आफाद बेफोरबायदि हारिनि थाखाय अरायबो खामानि मावबोनाय आफादफोरा बर' राव थुनलाइ हारिमु बिजोंनि थाखाय सोमावसारनायाव प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकारा जेब्लाबो हेफाजाब होबाय थागोन। बेफोर गोख्रों बाथ्राखौ बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुङो। बिथां मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव आसाम सरकारा खुंनाय गुणोत्सव हाबाफारियाव बर' बिजोंनि थाखो 2नि गुणोत्सव आनजादाव सानखान्थि आरो बिगियान आयदाखौ इंराजि हांखोजों होनायखौ इउपिपिएल दोलोआबो मोजां मोनाखै होनना फोरमायो। खौरांगिरिफोरनि सिगाङाव मा बाथ्रा बुंखो आबुङै मिथिना लानि फै। बेखौ लानानै जोंबो दुखु फोरमायो। मानोना जोंबो मोनसे सोमावसारनाय हानजानिनो सासे सोद्रोमामोन। गतिके बेखौ जोंबो मालाबाबो सापर्ट खालामखाया। जाय माहारियारि बादजों दुलाराय बर' फरायसा आफादनि जोनोम, जाय माहारियारि बादजों बर' साहित्य सभानि जोनोम, बिथांमोन मोननै आफादा जोंनि बर' हारिनि सिनस्रि। गतिके बिथांमोना जा सानदों बर'नि माहारियारि बादखौनो सानदों आरो समाजखौ गावनि रैसुमै बिमानि रावखौ गावनि रैसुमै बिमाया अनसुलि बिमाया गावनि आसिजों मिजि आसिजों दांमोन दानाय बे हारिमुखौ फोथांना लाखिनाय, राव थुनलाइखौ फोथांना लाखिनायाव जाबादि माहारियारि बादजों खामानि मावनांगौ, बेफोरबायदि माहारियारि बादजों खामानि मावग्रा साहित्य सभा एबसु बायदिखौ मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि सरकारा जेब्लायबो हेफाजाब होगोन। थेंक इउ। मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडे रडजों नांजाबनाय गोजोनपुरि रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्स बेखेवदों। बे आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदाफोरनि 2024-2025 मायथाइनि मुं थिसननाया फैगौ 15 जानुवारिनिफ्राय जोबथा मार्च दानसिम सोलिगासिनो दङ। 10+2नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। क'क्राझार सहरनि गोजोनपुरि एबा गांजिमा बाजारजों नांजाबनाय आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जादों मेडिकेल लेबरेटरि टेक्न'लजि, फार्स्ट एड पेशेन्ट केयार एन्ड एसिस्टेन्ट नार्सिं, अटि टेकनिशियान, आइसिइउ टेकनिशियान, रेडिअलजि टेकनिशियान कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै बिएसएस डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दङ। जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सनि नैबे जानबुं नम्बर 9395899391 एबा 8638391746 आव थोंजों सुलाद लाहरनो हागोन।